UPPL नि परिबर्तन सरकारनि माखासे जे मिसइउज अफ अफिस माखासे जे अफिसखौ बिथांमोनहा मिसइउज खालामबाय थादों बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों जे थांनाय ISPL 2022 मायथाइयाव जोंनि क'क्राझाराव मुसलपुराव आरो गोबां जिल्लायाव दिनैहाय ISPL 6 शेड्युल जे फुटबल बादायलायनाय जादोंमोन बेयाव बिथांमोनहा जे माखासे रांफोरखौ दिनै जानला मोनला बाहायदों BTC नि रांखौ बिथांमोनहा थिग मथ' बाहायाखै बिथांमोनहा जे मोनफा मोनफा फिसा फिसा खामानियावनो कौटि थाखा बाहायनानै जोंनि BTC नि फैसाफोरखौ दिनै बाहायनानै जे डेभेलपमेन्टेल खामानियाव बाहायनांगौखौ दिनै बिथांमोनहा माने अनास्था खालामदों दा बिनि सायाव फंनैसो बाथ्रा बुंगोन जे बिथांमोनहा बे ISPL नि नामाव जे थाखा बाहायदों डिस्ट्रिक्ट लेभेल अर्गेनाइजिं कमिटि क'क्राझाराव बिथांमोनहा जे बाहायदों दा बेवहाय 3 कौटि 7,81,843 थाखा बे रांखौ बिथांमोनहा बाहायदों जेराव माने एफा बुरजा थाखा बाहायनांगौ गैयामोन जायखिजाया माने बे अर्गेनाइज खालामनायनि थाखायल' मोनसे बिथांमोनहा कुचिं बेखौथ' खालामदों जानो हागौ नाथाय बेवहाय जोंनि हिसाबाव बेबायदि फैसा थांथावामोन आरो बिथांमोनहा बे ट्रफि एरेन्जमेन्टनि थाखाय जे माखासे जे फिल्डफोराव गेलारि गैया मा गैया बेखौ टेम्परारि गेलारि बानायनाय दंफांनि गेलारि बानायनाय औवा खुन्थिया गायनानै बानायनाय टावेल बायनाय माखासे स्टेज डेक'रेसन दा बेफ्राव KDSC फिल्डआवनो बिथांमोना गासै 3,50,98,1 थाखा रां थाइसे रां बेखौ बाहायदों दा नैबे उडेन टेम्परारि प्लेंकिंआ जुदि दिनै बायनानै होजादोंमोनब्ला दिनै बे जोंनि BTC सरकारनि सम्पति जानानै थानांगौमोन नाथाय बे सम्पतिया दिनै हयथ' BTC आव गैला जों बेखौ खोनानो मोनदों दा बे हयथ' सोरबा कन्ट्रेक्टरा लांबाय बा सोरबा माबाया लांबाय दा बेहाय देखायदों खिन्थु BTC आनो बायनाय देखायबाय थादों बेखौ दा बेबादि हिसाबै बिथांमोना फैसाफोरखौ मिसइउज खालामबाय थादों आरो दिनैहाय लोगोसे दिनैहाय माखासे आर'नाइ बायनाय जुथा बायनाय माबा बायनाय बेबादियाव वेस्टकट बायनाय टि-शार्ट बायनाय जे टि-शार्ट जे बानायदोंमोन बिथांमोना बेवहायबो गासै 2,69,08,354 थाखा बे फैसाखौ बाहायबावदों दा बेबादिनो फिसा फिसा आइटेमनि सायावनो गोबां थाखा बिथांमोना बाहायनायखौ जों नुनो मोनदों आरो बे फैसाफ्रा गासिबो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि नङा गासिबो फैसाया जाहैबाय एडुकेसन डिपार्टमेन्टनि फैसाखौनो बिथांमोना डाइरेक्ट स्पर्ट्सआव लांनानै बाहायजोबदों आरो बेल' नंबावा दिनै आरो दंबावो एक्सपेन्डिचार हस्टिं अफ फार्स्ट ISPL हेल्ड फ्रम 9 to 23 October 2022 दा बेहाय बिथांमोनहा गासै थाखा बाहायबावदों माने बेवहाय माने गासै बिदिनो प्रिपारेसननि थाखाय 83,88,193 बे फैसाखौ बिथांमोनहा बाहायबावदों लोगोसे ख'ख' खेला जे खेलाया एसियान ख'ख' खेला तामुलपुराव जादोंमोन दा बेवहाय बिथांमोनहा मा बाहायदों कनस्ट्राक्सन अफ मेन एन्ट्रि रड बे लामा हाबग्रा एसे बाला अन्थाइ खोनानै बानायनाय लोगोसे पाब्लिक एन्ट्रि रड पाब्लिकफोर हाबग्रा गारि हाबग्रा कार पार्किं आरो माखासे बे धला जायगाफोरखौ बाला अन्थाइ होनानै खोखांनाय दा बेवहायनो बिथांमोनहा 83,193 फैसा बेखौ बाहायदों जेराव जों नुनो मोनदों बे ख'ख' खेलायाव बे एन्ट्रि गेटआ हयथ' 100 मिटारानो जाया 100 मिटार जानाय लामायानो नङा आरो लामाखौबो जिबादि साजायनांगौ बे 83,88,000 जों दा बेफोर माने टाइल्सखौनो बनानै होनो हायोमोन आरोखि खिन्थु जों बाला अन्थाइ एसे एनै गारनानै बे लामाखौ जों बानायनायखौ नुनो मोनदों दा बेफोरबो फैसाखौ बिथांमोनहा बेबादि एसेल' फैसा जेराव 88 लाख थांथावा दा बेवहाय हयथ' बेहाय 80,000 90,000 थाखा बाहायनानै दिनै बिथांमोना लाख थाखाखौनो हजम खालामदों जों बेखौ दिनै बुंनो हायो आरो बेबादिनो दिनै गोबां बिथांमोना माबा खालामबावदों जे जोलुर बादायलायनाय बे ISPL नि जोलुर बादायलायनायाव जे माखासे ट्रफि बायनाय मेडेल मेगाजिन माने सौबिनिर दिहुननाय कम्पिउटार आइटेम्स मेट्रेस टेन्ट रेन्ट लड्स हटेल भारा बेवहाय गासै 52,26,421 बे फैसाखौ बिथांमोना खरस खालामबावदों आरो मालाय जे माने जे जाथावा माने आउट अफ इमाजिनेसन बेबादि फैसाखौ बिथांमोना खरस खालामनानै जोंनि रायजो राजाफोरनिफ्राय दिनै बे फैसाखौ बिथांमोना गावसिनि लाबालाबनि थाखाय बाहायदों जेराव 1 लाख थाखा खरस जाथावा बेहाय 10,000 जों मावनो हायो बेबादि बिथांमोना
बाजेट इस्टिमेट खालाम फैसाफोरखौ बख'नानै जादों आरो बेजों लोगोसे दिनैहाय दंबावो जे नेशनेल लेभेल वार्कशप बिथांमोना खालामदोंमोन दा बे नेशनेल लेभेल वार्कशप खालामनायाव बिथांमोना देखायदों बेवहाय देखायदों बिथा वार्कशप माने पटेन्शियेलिटिस एन्ड प्रस्पेक्ट अफ स्पर्ट्स इन बड'लेण्ड अन 4th and 5th January 2023 दा बे मोनसे सेमिनार फाथिनायावनो साननै सेमिनार फाथिनायावनो बिथांमोना 40,93,672 थाखा बे फैसाखौ बाहायदों आरो मालाय आसुरित साननै सेमिनार फाथिनायावनो 40 लाख थाखा 140 लाखखौनो होनजाबाय एराउन्ड 140 लाख थाखाखौनो होनजाबाय दा बिथांमोना साननै सेमिनार खालामनायाव बेबायदि थाखा बाहायदों होमबा बे थाखाफ्रा मिसइउज जाजोबदों दा बिथांमोना बेबायदिनो फैसा जानाय फर्मुला बेखौ बिथांमोना एखेबारे रायजो राजाफोरनि मेगनाव हाद्रि सारनानै बेखौ दिनै खालामगासिनो दङ लोगोसे दिनैहाय एक्सपेन्डिचार अन 6th Schedule काउन्सिल प्रिमियार लिग एट बाक्सा डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स कमप्लेक्स दा बे बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो बिथांमोना मा खालामदों बे ट्रफिखौ हस्ट खालामनायाव हयथ' मोनथाम मोनब्रैसो खेला हयथ' बाक्सायाव जादों मुसलपुराव जादों बे 52,55,685 रुपिस बेखौ बिथांमोना खरस खालामदों आरो मालाय बाक्सा डिस्ट्रिक्टआवबो लोगोसे बिथांमोना दिनै बाहायबावदों नलेज फेस्टिभेल दा नलेज फेस्टिभेलाव बिथांमोना देखायदों बेवहाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल मुङाव कालचारेल एक्सपेन्सिभ होन्दों मिडिया गेस्ट रिसेपसन फ्लाइट टिकेट बेनार फुडिं बे बायदिसिना आइटेम्सफोरखौ लानानै बिथांमोना 3,38,29,791 रुपिस बिथांमोना बेखौ बाहायनाय देखायदों आरो मालाय दा बेवहाय गासै एराउन्ड माने गासै 20 लाखसखौनो बुंजायो 20 क्रर बे 20 क्रर फैसाखौ दिनै बिथांमोना माने जेराव 24 थांथावा हयथ' बेवहाय 10 क्ररजोंनो जागौमोन दा बे फैसाखौ अभार एक्सपेन्डिचार खालायनानै बिथांमोना रायजो राजानि मेगनाव हाद्रि सारनानै बे फैसाफोरखौ दिनै हजम खालामजोब्बाय आरो मोनसे दुखुनांथावसिना जाहैबाय मा लास्ट बे गासिबो जोङो मोनफा खरस देखायजोब्बाय बिसोरो आरो बे लास्टआव मा होनबावदों बिथांमोना बे ISPLनि बे गासिबो खरसफोरखौ दिनै माने खरस जानायफोरखौ माने सुफुंनो थाखाय बे बिल बाउचार माबा माबि दिन्थिनानै लास्टआव मा खालामबावदों 5 क्रर थाखा 5 क्रर 1,17,594 फैसा माबा रुपिस बेखौ बिथांमोना बाहायबावदों आरो माने बे भाउचार थाउचार देखायनानै होमबा आसुरित नङा होमबा बेहाय माने बै खेलानि थाखाय मोनफ्रोमबो माबानिफ्राय जे थारिखआव मा जादों बिनि थाखाय मोनफा बाजेट हरखाजोबनाय दं आरो नैबे 5 क्ररआ बबेनिफ्राय फैबावखो बाक्सानि थाखाय एक्सट्रा बै माबा ख'ख' खेलानि थाखाय एक्सट्रा बाजेट हमखाजोबनानै आरो नैबे 5 क्रर फैसाखौ एक्सट्रा बिल भाउचार माबा माबि देखायलाबायनानै बख'नानै जाबावदों आरो माने दा बे आसुरित बे 5 क्रर थाखाखौ बिथांमोना मथान बख'नानै जादों दिनै जों बुंनो हायो आरो दुखुनांथावसिन बाथ्राया बेनो दिनै बे फैसा गासिबो इडुकेसन डिपार्टमेन्टनिमोन दा इडुकेसन डिपार्टमेन्टआ स्पर्ट्सनि थाखाय फैसा बाहायनो मोना दा खिन्थु जोंनि BTCनि डाइरेक्टर अफ एडुकेसन जगदीश प्रसाद ब्रह्म जाय बिथाङा दिनै डाइरेक्टर अफ एडुकेसननि बिबानखौ रुजुननानै दं बिथाङा बोरै गावनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि फैसाखौ डाइरेक्ट स्पर्ट्सआव बोरै बाहायनो हाखो बे मिसइउज अफ अफिस जादों दा बिनि थाखाय बिथांनि सायाव CBI तदन्त होनांगौ फैसाफोरखौ डाइभार्ट खालामनो हायोब्ला स्पर्ट्स डिपार्टमेन्टखौ डाइभार्ट खालामनानै स्पर्ट्सनि डाइरेक्टरासो बे फैसाखौ बाहायनांगौमोन खिन्थु बिदि खालामाखै बिथाङा डाइरेक्ट गावनो बाहायदों इडुकेसननि थाखाखौ मानो स्पर्ट्सआव बाहायनो मोनखो बे मोनसे इलिगेल दा बिनि सायाव दिनै CM भिजिलेन्सआ बिनि सायाव तदन्त खालामफैनांगौ नङाबा CBI इनकुवारि होनांगौ बिथांमोननि बे जाख्ल'नाय बिनि सायाव मोनसे गोख्रों बेबस्था लानांगौ आरो बे परिबर्तन सरकारनि बे जाख्ल'नाय बे हाबाफारिखौ दिनै होबथानो थाखाय जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दिनै सांग्रां जानांगोन बिनि थाखाय आं खावलायहरदों आरो गले गले खावलायदों जाहाथे जोंनि अफिसार्सफ्रा जाहाथे बेबादि थाखाफोरखौ जाहाथे मिसइउज खालामा दिनै प्रमद बर' आरो दावबायसा बर' बिथांमोनहा सानैजों प्रमद बर'आ इडुकेसन डिपार्टमेन्टखौ नायो दावबायसा स्पर्ट्स डिपार्टमेन्टखौ नायो दा बिथांमोनहा सानैजों लोगो नांनानै दिनै बे BTCनिफ्राय दिनै बे 20 क्रर रुपिस एराउन्ड बे फैसाखौ दिनै हयथ' 50%ल' बाहायनानै 50% फैसाखौ दिनै हजम खालामदों बेखौ हिसाब खालामबानो मोननो हायो बेनिखायनो आं दिनै खावलायगोन जाहाथे दिनै आसाम सरकारा CM भिजिलेन्सनि गेजेरजों बिथांमोननि सायाव तदन्त खालामनानै बिथांखौ जाहाथे माने बिहित बेबस्था लानानै जाहाथे बिथांमोनखौ साजा होयो बेनि थाखाय आं गुरै खावलायगोन